खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 मार्च शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं लिसा नार्जारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि थांखिया जाफुंनो हागौ। नखराव सान्थि फैगोन। मोजां सान जागोन। वृष राशि। लोगोजों दावराव दावसि जालायनो हागौ। गोसोखौ गाज्रि मोनखांबाय थागोन। मिथुन राशि। बेराम आजार सोमजिनो हागौ। जानाय लोंनायाव एसे खेल लानाया गाहाम जागोन। कर्कट राशि। नोंथांनि लुबैनाय सिमाङा जाफुंनो हागौ। रंजा खुसियै समा बारलांगोन। सिंह राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायखुमाना थानायखौ मोनफुंनो हागौ। गोसोखौ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। कन्या राशि। नोंथांनि लानाय खामानिफोरा बयजोंबो अनसायजागोन। गोजौ फारसे दावगालांनो हागोन। तुला राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। गोसोखौ गिखांनाय मोनबाय थागोन। गाज्रि सान। वृश्चिक राशि। नोंथाङा आनजादफोर होनाय दङब्ला उथ्रिसारनो हागौ। रंजा खुसिनि सान जागोन। धनु राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ। नखराव असान्थि फैगोन। मकर राशि। नोंथाङा माबा मोनसे मोजां बिबान मोननो हागौ। मोजां सान जागोन। कुम्भ राशि। बहाबाफोर थाङोब्ला माबा मोनसे खैफोदाव गोग्लैनो हागौ। जेरावबो ओंखारैयानो गाहाम जागोन। मीन राशि। दोहोन आरजिना लानो हागोन। बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा गोनां जागोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एस्योर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।